दिनै 12 जुन बड'लेण्ड मुंख्लं सान 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव एबसुआ सोमावसारदोंमोन बै समाव दिनैनि सानावनो गिबियै सुजित नार्जारिया मुंख्लं जादोंमोन। बे सानजोंनो सोमोन्दो लाखिनानै एबसुआ 12 जुनखौ बड'लेण्ड मुंख्लं सान हिसाबै फालिबोगासिनो दङ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो धेमाजि जिल्ला एबसुनि बानजायनायाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्सापुरिनि सतीश बसुमतारी बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों 32थि मुंख्लं सानखौ गाजा गोमजायै फालिदों। बे हाबाफारिनि सोमोन्दै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बेबादियै फोरमायो। 6 बोसोरनि आन्दलनाव मुंख्लं जानो गोनां जादों आरो दिनै बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो 35थि बड'लेण्ड मुंख्लं सानजों दिनै फालिदों। नाथाय बिनि उनावबो बिएलटिनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों, एनडिएफबिनि हाथियार लानानै सोमावसारनाय जादों आरो दिनै बर'नि गेजेराव मुंख्लंफोरखौ जुदि हिसाब खालायोबा बे मुंख्लंफोरनि हिसाबा 5,000नि बांसिन जागोन। दा बेखायनो गासै मुंख्लंफोरनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आर'ज गाबबाय आरो लोगोसे मुंख्लं नखरफोरनि जि माने बिथांमोननि जिखिनि बेसेन, बिथांमोना जिखिनि दिनै दुखु खस्थ'आव दङ, गासै मुंख्लं नखरफोरनो जोङो दासिमबो मोजाङै बिथांमोननो सुबिदा होनो हायाखै बा सरकारनिफ्राय जोङो थोजासे दासिमबो मावफुंजोबनो हायाखै आरो आथिखालाव बिटिआर सुक्तिनि उनाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर काउन्सिल आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मानगोनां मिनिस्टार माने बसुमतारी मानगोनां चिफ दैदेननाय बे काउन्सिल मोननै बर' हारिनिफ्रायनो दिनै दैदेनगिरिफ्रा सामलायगासिनो दङ। उननि समाव सुक्तिनि दफा बायदियै बे मुंख्लं नखरफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ, जिखिनि मोननो गोनां जिखिनि बिथांमोननि माने बिथिंफोर दङ बेखौ सुफुंनो थाखाय जों सरकारखौ नारसिनबोगासिनो रायलायगासिनो दङ। आसाम सरकार, भारत सरकारजोंबो रायलायदों। बिटिआर एकर्डनि गेजेरजों जिखिनि सिमा बारायनायनि बिथिं बे खामानिया पिपि बार्मा कमिसननि गेजेरजों माखासे खामानिया मावफुंजाबाय, बिथाङा रुंसारि जाबाय। बिनि उनाव आशिष कुमार भुटाननि बिथाङा बिनि चेयारमेन जाबाय। दायो मोनसे फाइनाल स्टेपआव दङ आरो पलिटिकेल लेभेलाव गिबि मन्थ्रि बिथांजों रायलायबाय थानाय जादों। गोख्रैनो मोनसे मोजां आरो पजिटिभ रिजाल्ट मोनगोन आरो बिनि गेजेरजों बिटिआरनि सिमाया बारायगोन आरो बर' कसारि काउन्सिलनि गामि नटिफिकेसन खालामनांगौ, समस्ति दानांगौ, बिसायख'थि खुंनांगौ आरो बेयाव मर अट'नमास माने अधिक क्षमता होनांगौ। बे खामानिफोरखौबो जों बयबो एबसु, इउबिपिअ, सिगनेटरि आफाद आरो एनडिएफबिनि मोनब्रै आफादजों ज'यै लोगो नांनानै हाबा मावनांगोन। बिटिआरनि बायजोआव ओंखारनाय फोरोंगिरिनि जि पस्ट भेकेन्टफोराव बिटिआरनिफ्राय जि फोरोंगिरि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बेयाव जयेन जाफैबाय। इयुनाव बिटिआरनि सिङाव बे पस्ट भेकेन्ट ओंखारब्ला बिटिआरनि बायजोनि टेट क्वालिफाइ जानाय बिजाथिफोरा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बिनि सायाव गोनो गोथो दङ दासिमबो। बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायो? जोंनि गिबि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव दासिम 50 जननि बारा माने 60 जन, 80 जन, 100 जन बेबायदि बर' मिडियामनि एलपि स्कुला 800नि बारा दङ। जोङो गासै आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि लिस्टखौ लाबाय। बे बिटिआरानो जा, बर' कसारि काउन्सिलानो जा, गासै आसामाव आरो बे 800 स्कुलाव दायो सिंगल टिचार सनितपुर बिश्वनाथनि गोबां स्कुलाव दायो माने 0 टिचारानो गैया सरकारि स्कुल आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि लखिमपुर जिल्लायाव आरो गुबुन गुबुन जिल्लायाव माने प्राय 30 जनसो हाई स्कुलावनो जा, एलपियावनो जा, एमइआवनो जा बर' मिडियाम बेकग्राउन्ड नङै, एसामिस मिडियाम बेकग्राउन्ड, इंलिश मिडियाम बेकग्राउन्डनि आरो बे मानसिफ्रा बर' नङा, गुबुन हारिनि जाय मानसिफ्रा माने बर' मिडियामाव फोरोंनो हाया बेबायदि फोरोंगिरिफोरखौ जोङो थिसनना होदों आरो दिनै बे स्कुल खालामनानै बर' मिडियामखौ बुथारनानै बे स्कुल एसामिस मिडियामाव जयेन खालामनो होदों। बे गासैबो बिथिंखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुखौ जोङो गोख्रों रावजों जों प्रेसार होदों आरो बिथाङा 16 तारिखआव एबसु आरो साहित्य सभाखौ रायलायनो लिंदों। जोंनि सिंगल टिचाराव डाबल टिचार माने 3 फोरोंगिरि 2 फोरोंगिरि थिसननांगोन आरो जेब्लासिम थिसना बे जाफुंनाय नङा। टेटनि बाथ्राया जाहैबाय जे आसामाव जेसेबां माने जेराव माने पस्ट भेकेन्ट दङ बेयाव आसाम सरकारा टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों टिचार थिसननांगौ। बिटिआर सरकारनि टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों बिटिआरआव टेट थिसननांगौ। दा बे थिसननायनि बेबस्थाया उन सिगां जानायनि थाखाय मालाबा
बिटिआरनिया आसामाव एप्लाइ खालामदों जिहेतु बिटिआराव टेटनि पासनि संख्या जों मिथिनायाव 5000नि बारा बर' मिडियाम एसामिस मिडियाम आरो मालाबा बिटिआरनि बायजोनिफ्रायबो बिटिआराव हाई स्कुल टेटआव एप्लाइ खालामनानै बिथांमोना एपइन्टमेन्ट मोन्दों दा बर' मानसिया बर' मिडियाम स्कुलाव बिटिआरनि सिङाव बा बिटिआरनि बायजोआव बर' कसारि काउन्सिलाव जेराव एपइन्टमेन्ट मोना मानो जोंहा बेयाव बुंनो गोनां गैया नाथाय बिथांमोननि सुबिदाखौ नायनानै दिनै माजुलियावबो बर' मानसिया एसामिस मिडियाम स्कुलाव मावनानै थानो गोनां जादों दा बिथांमोना बिश्वनाथाव फैफिननो लुबैदों बे लिस्टखौबो जों होदों आरो जेराव बर' मिडियाम स्कुलाव नन बर' मिडियाम टिचारखौ एपइन्टमेन्ट होदों बिनि लिस्टखौबो जों जमा होदों आरो बेखौ माने रिसाफल खालामनानै माने बेखौ माने गोदानै भेरिफाइ खालामनानै हरफिननायनि बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो कुनु मोनसे स्कुलाव पस्ट खालि थानो मोना आरो जाय जेराव हायो एप्लाइ खालामगोन नाथाय जोंनि सार्थ'आ जाबाय बर' मिडियामनि स्कुलाव जोंनो टेट टिचार नांगौ बे नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।